나나요? 괜찮아요. Hello लोगोफोर दिनै जोंहा ओंखाम गोरलै जानाय फुजा आरोना दिनै जोंहा न'न जागोन थ' बेनि थाखायनो फुंनि 5:30 जाबाय ओमफ्राय दायो फुङावनो दुगैदो लोबै मैगं थाइगं हानायखौ लाखाबाय आरोना ओमफ्राय नै बोराया जोंहा न' सिबगासिनो बयबो गावबा गावनि एसे एसे खामानि हेल्प खालामगासिनो आरोना ओमफ्राय नै बोराया न' सिबदो आइया सिथ्ला सिबदो ओमफ्राय बाबाया माबा खामानि मावदो ओमफ्राय नै जोंहा आलासि सासे दोङो बिबो माने मैगं हागासिनो आरोना नै मैगं मोननै एम्फौ मोनलायदो फुलकबियाव थ' बिखौ दै गुदुङाव सोमनानै दोननांगोन होननानै फुलकबिखौ जे एक्सट्रा हानानै दोनदों आरोना माने बेजों लगायजोबाखै धोनिया सोनिया हाना दोनजोब्बाय ओमफ्राय नै दालि सालि एसे सुजोब्बाय ओमफ्राय नैबे मुला आलु बिदि हादों आरो ओमफ्राय टाइमा नै फुंनि 6टा जासिगोन बेनिफ्राय मा हाबावगौमोन आरो नै गासै मैगंखौनो हाना दोनजोबखाबाय आरो बे फुलकबिखौ साइडआव दोनबाय ओमफ्राय बे लाइफोराबो दोङो लाइफोरखौबो गासैखौबो हानांगोन आरो ओमफ्राय नै बेयो जाबाय दाउ बेखौ बोलि होनाय दाउ दोङो आरोना बेयाव खखायाव सोना दोनदोंमोन बोराइजों बाबाजों सानैबो मासे दाउखौ हेगार हरबाय आरोना माने आथिङाव मोजां खाना दोनदिया दिरुङा गुनानै खारलांबाय ओमफ्राय नै बिहामजो बिखुनजो सानैबो बिसोर सानैजों जानाय नंला होननानै आथिङाव खाना दोननोसैनो नै दाउखौ बोखाबाय थादो आरोना नै सिंनिफ्राय बोखाग'नोनो हायाखै फुङावनो ओमफ्राय किबाके माने माबाया बोलि होनाया माब्रै माबासो होगोन आरो माबा 6टासो होगोन थ' मासेयाथ' खारग'लांबाय बेनि थाखायनो एक्सट्राबो दोनखादोंमोन आरोना खारनोबो हानाय होननानै थ' नै बिनिफ्रायनो दा दिहुननानै आथिङाव खानानै बेखौ दोननोसै आरो बेनिफ्राय नै सासे नुबाय दाउखौ खारनानै इमान टेनसनाव दङ ओइनो सासे दाउखौ नेगासिनो आरोना बियो खारनानै थाहैनानै ओमफ्राय नै लोगोफोर मैगं थाइगं गासैखौबो सुनानै दोनजोबखाबाय आरोना बिराद टेनसन जादोंमोन नों दाउ खारनायाव ओमफ्राय नै मैगं थाइगं सुनानै दोनजोबबाय ओमफ्राय नैयाव बाथौ दुमनो थाखाय गामिनि आफाफोर गोदोरफोर जानायफोर बिदि फैबाय आरोना दा बाथौ दुमनायखौबो सुरु खालामबाय ओमफ्राय नै बाथौ दुमनायफोरनि थाखाय मिथाइ लानानै फैदोंमोन बरिया आरो नै गजा लाबोदो ओमफ्राय निमखि लानानै फैदो ओमफ्राय आरो बियो मामोन मालपुवामोन ना मालपुवा लाना फैदो थ' नै आइ सासे दोङो बेनो साहा होबाय आरो साहाजों निमखिजों माने बयबो गोदै जानो मोजां मोना ना थ' संख्रिनिबो निमखि लानानै फैदों ओमफ्राय बेयाव आफा सानैसो दोङो थ' बिसोरनोबो होबाय आरो दिनै माने बाथौ दुमनाया एसे खम मानसि जादों आरोना जागाना नङाबा बिराद बुरजा जायो मानो होनबा 9 तारिखआव बहुद मानसियानो होयोना गोबां मानसिनो होयो आरोना ओमफ्राय नै बाथौ दुमनायाबो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलै खासि हाग्रा होनोमोन ना खासि हाग्रा थुबाय ओमफ्राय आरो बे खामि फिसा फिसा हानायखौ बेखौबो थुनानै होजोब्बाय आरो नै बिराद बुरजा माने दाउथु बिखा हेब्बाय आरोना फार्स्ट साफ साफाय खालामग्रोनांगोन ओमफ्राय नै बोराया एसे गाज्रि जानायफोरखौ लेथ्रा जानायफोरखौ सिमनानै होबाय आरो नै औवा दाननायफोरा माबादोंमोन ना दाखोर थालांदोंमोन ना बेफोरखौनो दा लोगोफोर नै जोंहा साथामबो फुजाखौ बहायनो थाखाय सुरु खालामबाय आरोना गासै फुजानि मा बहायनांगौ बेखौ बहायग्रोबाय फुजाखौ सुरु खालामग्रोबाय ओमफ्राय दायो दसे जानानै बेयाव बोलि जागोन आरोना बोलि होगोन थ' दाउ बोलि होगोन ओमफ्राय फायरावबो उरायगोन आरोना थ' बेखौ थियारि खालामगासिनो स' नै जोंहा फुजाया दायो होलांगासिनो ओमफ्राय जाथ'वाखैनो आरो जायां अबस्थायाव दङ आरो माने फुजायाथ' बहायखांबायानो फुजाया जाबाय खिन्थु दायो दाउ उरायगोन आरोना दाउ होगोन थ' बेनि थाखाय नेगासिनो आरोना थ' लोगोफोर दिनै फुंनि 5टानिफ्रायनो नांगासिनो आरोना फुजानि नामाव नै दा सानजौफुनि 12टा जालायलांबाय खामानियानो जायाखै दाबो जेबो फुजाबो माने ओरैबायदि खामानि बेस्थ' जायो आरोना खामानियानो जोबा एकदम मोनसे नङा मोनसे खामानि आरो गाव नियम खान्थिफोरखौ रोङाबा एसे खस्थ' जायो आरोना ओंखायनो एबार खेबसेयाव सोलोंखाना लाखाबाय आरोना माबायदि मा होनांगौ रोंसिगोन आरो एबारनिफ्राय ना बर' सार ओइनि बर' सारा बासोबाय जोंहा बायाखै बेसेबां लेट जादोंना टाइम बारलांबाय आरो दा फुजाया जोब्बासो ओंखाम संनायनि अरखौ सावनो हागोन आरोना दा फुजा जोब्बासो स्टार्ट खालामनो हागोन ओंखायनो फुजा जोबनायखौ नेगासिनो नैले लोगोफोर फायरावा आंनि मानै हगारगोन कुटलुनि मानै हगारगोन बाबानि मानै हगारगोन लोगोफोर नै बोलि सुरु जाबाय ओमफ्राय नै माबायाव फैबाय आरोना
अजा रायग्रायाबो जाय बोलि समायाव अजा रायो बे फैबाय आरो थ' नै फार्स्टआवनो बाथौ माने दाउला दाउ मासे बिदि बोलि होग्रोयो ओमफ्राय आरो टटेल माब्बाना सयथा इदि बोलि होगोन आरो ना माने बे माइनावबो दोङो बेयाव बाथौनि दोङो कामाख्या दोङो ओमफ्राय आरो मामोन मोनसे बावगारलायलांबाय आङो थ' टटेल बिदि माबा सयथा इदि होगोन आरो ओमफ्राय एसे होबावगौमोन आरो माने दहाय बिरखारलांबायना माने आरो मासेबाव दाउआ एगारलांदो आरो ना माने मोजां खानाय जायासै नालाय थ' दाउआ मानै माने हगारलांबाय आरो ना हमना मोनासै ओमफ्राय नै आं मासे लाना फैबावबाय आरो बेखौबो होबावगोन थ' कामाख्याबो ओमफ्राय आरो माइनाव बा गासै बेफोरावबो होजोबगोन आरो थ' लोगोफोर दा सोरबा बुंगोन दा जे जोंनिथिं बोलि होआ बिदि मोना बिबार बावो माबा जोंनिया माने बे आगोलनिफ्रायनो जों बाथौआव बिदिनो होगासिनो आरो ना थारमाने बेफोर बुस्थुखौ अकस्मात गारनो होनबाबो गारनो हाया आरो माने जोंनि गोसोआबो फोथाया आरो ना गारनो होननानै थ' जों खुसियैनो होयो आरो बिदि बोलिखौ ओमफ्राय नै जा सुकुथलुआ जि मोजां मोनो बोलि होनायखौ नायनो थाखाय एकदम दाउबो नायनो मोजांथार मोनो आरो बियो ओमफ्राय नै होगासिनो दा नै बेयाव माइनावआव होगासिनो आरो ना नैगिनायाव बे साइडथिं माइनावआव बेयाव बोलि होगासिनो आरो दा लोगोफोर नै फुजा जोबखांजोब्बाय जोबखांनानै स्रां खालामबाय होमबा बाथौखौ हामा मोनबाय ना गोथाव जादों मा हामा मोनखादों ना बरिया ओमफ्राय सिख्लाफोर बायसिदों जानायाव ओमफ्राय नैबे जाबाय अनला खारै होजोबना दे ओमफ्राय नैबे जाबाय अमा बेदर ओमफ्राय नै संगासिनो लकेल दाउ निथिं आथिं खर'आव सुपारि खेबसे बखाना होदोंमोन आइफोन लेके आया अभी अच्छी बाय मान गोसा बिनानो मास्टर गोथाव नुखाबाय अभी यूट्यूब में डालेगा क्या हाँ क्या करे हमको भी डालो हमको भी अच्छा देखो बिनांगा नैबे ओइ नै बिथांनि फंबाय जायो जा बर' सारनि फंबाय नै बिनांगा 20 लोग है पार्टनर हुआ अभी हम इसका भाई है सिगां पार्टनारमोन दा भाई जाबाय नामा लोगोफोर नै फुजा होखांबाय फुजा होखांनायनि नै भग संबाय आरो ना बेखौ जोसा माइरंदो ओमफ्राय आरो दाउ बेदरदो सङो आरो ना जेबो मस्ला मस्लि होआ थावल' होयो जोबोद गोथाव जायो आरो ना बियो ओरैबायदि गोथाव वाव वाव लोगोफोर नै बियो जोंहानि आइ आरो बाबा आरो ना बे सानैया नैबे आइ आरो बेबो आंनि बाबा थ' आइमोनखौ आङो माने ओंखाम संनो थाखाय लिंना लानानै फैदों आरो ना बे माने आङो ओंखाम संनो मानसि नाङो नालाय थ' जोंहानि आइखौ ओमफ्राय आरो आइनि बिजावजालि आदैखौ बिसोरखौ ओंखाम संनो थाखाय लानानै फैदो आरो ना ओमफ्राय बिसोरखौ नै जाथ'नो होबाय भग जानो होदो गाजि जानो होदो थ' नै बोराइखौ एसे अरखौ नायथ'नो होदो बर' सारा संगासिनो खिथिगोन आरो ना हरो इयो टाकलु खानो गोरलै जाबाय खिथिगोन नोंखौ दे एरना होनो खनसे ना बारा एरबा हामा बालाय नोंसो बुंदोंमोन नोंसो बुंदोंमोन बारा एरबा हामा होननानै सिगां गोदो सोरबा बुंदों सिंनि गोसा हामनो होबाय सानिखौ सिंनि गोसा गेब्लेयो नामा गाथाव जाबाय था बा खामानि मावमारसो दिनै बा सल्ले भरे होनदो दे नैलै मालाय जा बाबाया नै बियाइखौ मालाय गस्ला गानो सोदो मालाय मोनानि गोजांबाय नालाय ओंखायनो नै बियाइनो मालाय गस्ला सोना होसोदो गुदामारि सोना होदो मालाय बिसोर सानैया मालाय बिराद पार्टनार आरो ना थ' बिराद आं माने बिदिनो मोजां मोनो आरो बिसोर माने रिलेसनफोरा बिराद मोजां आरो ना बिसोरनि एखेलगे जानाय गाननाय जोमनाय बिराद मोजां माने फ्रि बिदि खालामो आरो ना बिसोरो थ' ओंखायनो आं बिराद मोजां मोनो आरो बिदि गोजां गानाय नङा बारा बे गानबासो गोजां गायो Jangan deh dan, jangan gede dan.
बेनिफ्राय लोगोफोर नै जेसेबां हर जायो एसेबांनो मानसिफोरा फैयो आरोना थ' नै मानसि दा फैहोलांगासिनो गामिनि आफाफोर जानाय गोदोरफोर जानाय स' बिदिनो बयबो फैगासिनो ओंखाम जादो सोरबा ओंखाम जायैफोरा जौ लोंदो थ' बिदिनो 8टासोआव लासे सोलिदो आरोना हरनि 8टा 9टासोआव बिदियाव थ' थबनो जोबदो आरो नै जायै लोङै बयबो अर सायगासिनो दायो नै जाखांजोब्बाय खामानि जोबजोब्बाय नालाय थ' नै गासैबो बयबो अर सायगासिनो आरोना फुजा जोबनायनि फुजा थिया जोबनायनि थियानो र' Terus na थ' लोगोफोर फुजा जोबखांबाय मानसिफोराबो थांजोब्बाय गैला हरनि 10टा बाजिबाय आरोना ओमफ्राय दायो फुजा थाबाथाय बिराद खामानि जायो आरो फुंनि 5टानिफ्रायनो उथिनानै खामानि मावनानै दायो जोबस्रांबाय आरोना बिराद मोजां मोनबाय आरो जोबनायखाय हाबा मोनसे फिसा थांखानाय जायो आरोना बिदि फुजायाव जोंनिया गामिनि प्राय भाग मानसिखौनो लिंनाय जायो आरोना थ' जोब्बाय आरो थेंक इउ बयखौबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय दायो जोंबो उन्दुनोसै